गामि सोबावनांगौ बे गामि सोनायनि खामानिया कन्टिनिउ जागोन आरो बेनि थाखाय आसाम सरकार भारत सरकार बा बेखौ जों नारसिनगासिनो आरो गामि सोसननायनि सल रेसपन्सिबिलिटि जाबाय आसाम सरकार बाउन्डारि कमिसन आरो आसामनि राज्यपाल आरो बे 6 शेड्यूलनि प्रभिजनावनो बे राज्यपालनो बेनो क्षमताखौ होनानै दोननाय जादों। सेकेन्ड बाथ्राया जाहैबाय जे जिखिनि गामिखौ दिनै थिसनबाय बे एरियाखौ सोफादेरनानै आरोबाव थिसनबावनो गोनां गामिखौ गासै थिसनखांनायनि उनाव जोङो दानि आथिखालनि 40+6 नमिनेटेड 46 जि समस्ति दङ बेखौ 60 सिम लांनांगौ। 40 इलेक्टेड 6 नमिनेटेड 46 54 इलेक्टेड 6 नमिनेटेड गासै 60 समस्ति बारायनायनि थाखाय बा डिलिमिटेशन खालामनायनि थाखाय जेरैबायदि एसेम्ब्लियाव खालामबाय पार्लियामेन्टआव दाख्लैबावै खालामलांबाय सेम प्रभिजनाव बिटिआरनि समस्तिया 40 निफ्राय 60 बा 46 निफ्राय 60 बेयो आपग्रेड जागोन। दा बेखायनो बाथ्राया जाबाय क्लियार बिटिसिआव जिखिनि जोङो 40 समस्ति जों दानो हादोंमोन बे 54 जाहैगोन। बिटिसिआव 3082 खान गामि जों मोनदोंमोन बेखौ जोङो 3500-3600 टारगेट खालामनानै जों लांनांगोन। बिनि मावनायनि बिबाना एबसु बारग' एनडिएफबि बा गासै बर' रायजो राजा बा जायफोर दिनै रुलिं सरकाराव दङ इउपिपिएल जाय बिजेपि दङ जाय अपोजिशनाव दङ दिनै बिपिएफ बे गासैनिबो बर' रायजो राजानि बे मोनसे सल रेसपन्सिबिलिटि बेयाव रावखौबो ब्लेम होनाय बा रावखौबो थांखिनायनि बाथ्रा गैया। दा बेखायनो एक्सक्लुजनखौ लानानै बर' हारिनियाव जि गिनाय दङ जे दानख'जोबसिगोन नामा बर'फोरा दानख'नायनि डिमान्ड होदों एक्सक्लुजनखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि डिमान्ड होआखै। बेखौ आसाम सरकार बा आसामनि मोनसे लेभेलनिया बे बर'फोरनि जि दानख'नो बिनायनि जि मोनसे दाबि बे दाबिखौ गुसु खालामनो थाखाय बिथांमोना बेखौ सोनानै होदों होननानै जोंनो फोरमायदों आरो बेखायनो एक्सक्लुजननि बेलायाव इमप्लिमेन्टेशना टटेलि बे बन्द टटेलि बे स्टप आरो वान्स बाउन्डारि कमिसना गामि सोखांजोबनायनि उनाव इनक्लुजन खालामखांनायनि उनाव एक्सक्लुजन खालामनायनि कुनु बाथ्रा गैया। बाउन्डारि कमिसनखौ डिजल्भ खालामनाय जागोन अट'मेटिकेलि बे चेप्टारा क्लोज जागोन। दा बेखायनो बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंबाय। दा समस्ति बारायनायनि बेलायाव भारतनि पार्लियामेन्टनि एमेन्डमेन्ट नांगोन आरो बे एमेन्डमेन्ट जानाय लोगो लोगो 6 शेड्यूल एमेन्डमेन्ट जागोन। बेजों लोगोसे बिटिएडि जि सिमा माने जि मुं होनाय जि जिल्लानि मुं होनाय डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जे मोनफ्रोमबो जिल्लाखौ ज' खालामनानै मोनसे बिमुंमोन काउन्सिलनि नामा बिटिसिआनो दङ किन्तु बिटिएडिआ बिटिआरडि जागोन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन डिस्ट्रिक्ट जों जिखौ भारत सरकार आरो भारतनि हाई अफिसियेल माने जायफोर इमप्लिमेन्टेशननि खामानिखौ मावदों बिथांमोनजों सावरायनानै बे बाथ्राखौ जोङो स्पष्टयै मिथिदों। दा बेखायनो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन डिस्ट्रिक्ट हिसाबै बे बिमुङा माने लिस्ट 3 आव कार्बि आंलं डिमा हासाव आरो 3 नम्बराव बिटिएडि जि दंमोन बे बिटिआरडि बेबायदि मोनसे प्रसेसआव बियो माने एमेन्डमेन्ट जानांगोन। बेजों लोगोसे 4.1 जि माने 39टा जि साबजेक्ट दङ दायो 40टानि गेजेराव रिलिफ रिहेबिलिटेसन होआखै 39 साबजेक्ट दङ आरो बे 39 साबजेक्टनि एडिशन गोदान 3 बेयाव दाजाबजागोन आरो दाजाबोब्ला 39+3 42 जागोन आरो एडिशनेलि जे 8टा जोंनो जि होदोंमोन बेयाव मोनबाया थाखानाय माने साबजेक्टआव बियो दाजाबजागोन। थारमाने गोदानै जोङो फ्रेश मोनथाम डिपार्टमेन्ट मोनगोन 42 जागोन आरो जि डिपार्टमेन्टआव माबा नङा माबा मोनसे लेकिं दङमोन बे मोनबा डिपार्टमेन्टआव एडिशन जागोन। बे बाथ्राखौ लानानै भारतनि पार्लियामेन्टआव बिनि कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट नांगोन। दा बेखायनो आर्टिकल 280 नि बाथ्रा बेयाव दङ 4.3 आव आरो आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्टखौ बेखायनो नांगौ जे बे आर्टिकल 280 आव 2019 आव जि बिल फैदोंमोन बे बिलाव कार्बि आंलं डिमा हासाव गार' आरो त्रिपुरा ट्राइबेल अट'नमास काउन्सिल मोनब्रै काउन्सिलनि सिट बारायनायजों लोगोसे गोबां माखासे बेयाव प्रभिजन दङ जायनि गेजेरजों डाइरेक्ट फाइनेन्सनि मेटाराबो बेयाव क्लियार खारन डिएसडिनि एकर्ड जादों इउपिडिएसनि एकर्ड जादों आरो 2020 आवसो बर' सुक्तिया जादों खारन बिलआ 19 आवनो फैदोंमोन। दा बे 19 नि जि माने बे बिलाव बिटिआर एकर्डनि जिखिनि प्रभिजन बेखौ सोफानानै बेखौ एमेन्डमेन्ट खालामनांगोन जायनि गेजेरजों जोंनि सिट बारायनायाबो बेजोंनो क्लियार जागोन। एन्टि डिफेक्शन ल' जायफोर एमसिएलए दिनै हरै थांनायनि मोनसे प्रभिजन दङमोन
बे एन्टि डिफेक्शन ल'आव बिथांमोननि MCLA पदआ खारिज जानायनि मोनसे प्रभिजन बेयाव दङ भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिलनि प्रभिजन दङ बेयाव फुल फ्लेजेड अथरिटी प्लेनिं कमिसन डाइरेक्ट फाइनेन्सनि बेयाव प्रभिजन दङ कनसलिडेटेड जि फान्ड दङ टेक्सेस रेभिनिउ कालेक्शननि प्रभिजन बेयाव माने होनाय जादों आरो बेनि गेजेरजों दानि जि BTC BTAD बेखौ आपग्रेड आरो एनहेन्स खालामनानै मोर अट'नमि बेयो BTR नि क्षमताया बांगोन दा बेखायनो BTC नि क्षमताया खमायदों BTR आ माने धंस खालामनो नागिरदों बेबायदि खुनु बाथ्रा गैया BTC आ जेरै दङ बिदिनो दङ 2003 नि एकर्डआ जेरै दङ गावनि जायगायाव दङ मर्यादापूर्णयै 2020 नि BTR एकर्डनि गेजेरजों जोंनि एरिया बांगोन बे स्पष्ट जों जिहेतु गुवार एरिया नागिरदोंमोन आरो बिनि गेजेरजों जोंनि समष्टिया बारायगोन बिनि गेजेरजों जोंहा लेजिस्लेटिभ क्षमताया बारायगोन नाम्बार अफ रिप्रेजेन्टेशना बारायगोन आरो जोंनि जे आल्टिमेट गोल जि गेरेमसा माहारि मास्टार रेस आरो बड'फानि जि सिमां बेयाव थांनायनि थाखाय जोंनि जि ब्लुप्रिन्ट जि जोंहा फान्डामेन्टेल बेसिक खामानि जि मावनो गोनां दङ बिनि गेजेरजों जों मावलांनांगोन